गेरेमसा नार्जारीखौ बुथारा दायनिगिरिखौ हमबाय आरो लोगोसे इ रिक्सा ड्राइभारफोरा गोख्रों खुद्रिसारगासिनो दङ मानोना बिथांमोननि खामानियाव गोबां गोहोम गोलैदों। बिटिआर सोरखारनि बेरेखा बाथ्रा बुंदों आरो जुदि बिटिआर सोरखारा बे थांखिखौ मानिना लायाब्लाथाय लोब लोब इ रिक्सा ड्राइभारफोरा बिपिएफ हान्जायाव हाबगोन होननानै बुंदों बा हुमखि होदों। आरो लोगोसे जायबा गेरेमसा नार्जारीखौ बुथारा दायनिगिरि बेखौ पुलिसा हमबाय। हमजानाय दायनिगिरियाबो उन्दैसो। নাই দায়নিগিৰি আবিনে নেবে গুফুৰগান নেজা বাই দায়নিগিৰি তেওঁলোককো ধৰা হৈছে। মেইন প্ৰাইম একিউজনক তেওঁৰ নামটো পৃথ্বীৰাজ নাৰ্জাৰী, তেওঁক আমি আজি প্ৰডিউচ কৰিছোঁ ৰিমাণ্ডত ল'ম আৰু বাকী যোনখিনি ফৰ্মেলিটি আছে ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে গোটেইখিনি আমি খুব সোনকালে কমপ্লিট কৰিম। কিহৰ কাৰণে তেওঁলোকৰ পুৰণা পাৰ্চনেল এনিমিটি আছিলে, ফাইনেন্সিয়েল ট্ৰেঞ্জেকশ্যনৰ এটা আছিলে। এতিয়ালৈকে প্ৰিলিমিনাৰী ইমানে আমি গম পাইছোঁ। খুব আৰ্লি ষ্টেজ আছে ইনভেষ্টিগেশ্যনত। মই কাইলৈ পঢ়িলে মই কমপ্লিটলি আপোনালোকক ডিটেইল গোটেইখিনি দিম। নাই নাই এনেকুৱা নহয়, তেওঁলোকৰ কিবা মোবাইল এটাৰ লৈ ট্ৰেঞ্জেকশ্যন এটা আছিলে, পইচা দিবলগীয়া আছিলে, এনেকৈ তেওঁলোকে সেইটোতে অলপ আগৰ পৰা প্লেন এটা কৰি পিনি তেওঁ হত্যাকাণ্ডটো কৰিছে। তিনিগৰাকী হত্যা কৰিছে, এজনৰ বেছি ইনভলভমেণ্ট আছে কিন্তু গোটেইখিনি তিনিজনে ইনভলভ আছে। ঠিক আছে, হয় হয়। नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिसोरनि गेजेराव माखासे रांनि ट्रेन्जेक्सन खालामनाय जादोंमोन जाहैबाय आरो बेनि थाखायनो प्लेनिं खालामखागासिनो दंमोन जाहैबाय गेरेमसा नार्जारीखौ बुथारनो आरो बेनि गुबै दायनिगिरियानो जाहैबाय पृथ्वीराज नार्जारी। दा बेखौ हमबाय आरो हमनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। आसरित, गोबां मानसिफ्रा सानदोंमोन बेखौ गुबुन हारिया बुथारदों होननानै, नाथाय गुबुन हारिया बुथाराखै, गावजों गावनो बुथारलायदों। दा बेखौ सानना नायब्लाथाय गोबां साननो गोनां बा फाग्ला जाहां जाहां मोनलायलायो। बेबायदि जाथाय जागासिनो दङ आथिखालनि लाइमोनफोरजों। फैसानि थाखाय जादों होनना बुंदों, माखासे ट्रेन्जेक्सननि बाथ्रा बुंदों पुलिसा। नोंथांमोना खोनायाखैबाथाय खोनासंबानो बुजिगोन मा बुंदों। दानिया फैदो बे थांलायबाय। दानिया जाहैबाय इ रिक्सा ड्राइभारफोर, बिथांमोना मा बुंखो बेखौ खोनासंबा नोंथांमोना बुजिगोन। जोबजासिम नायबानो जाबाय। गासिबनोबो सुबिदा होनो हाया इ रिक्सा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन? दा बेखौनो आङो बिथांमोनाव सोंथि खालामहरो। बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समायसा माखासे जेन'बा टट' सालायनानै न'खर खुंनाय जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सलायनो होयो। जाहाथे जोङो जेन'बा जों साननानै ला, जोंखौ हमना लादो जेन'बा जोंथ' लेंग्रासो मानसियानो, जेन'बा आथिंबो गैबावा, जोङो दिनै माजों सलिनो माजों मानो खामानि दामानि हाजिरा मुजिरा मावनो हाया, हा हु गैला जोंहा इन्डियाव थानानै गासैखौबो फानबोजोबनांबाय। दिनै जोङो इ रिक्सा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समस्याखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों। 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो? आरो 500 बुरस' लामा ससेजोंथ' जोङो थाइबा 10 थाखाल' मोनगोन। बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा, मासाव 6000 करि जोङो हरनांगौबा जों माखौ जागोन? दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम। गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समस्या बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिद्दायै बुंगोन जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि इ रिक्सा सालायगिरि बिथांमोन दङ, दिनै बिजेपि सरकारा जों एगेन्स्ट जादों। दा बे हिसाबै जोङो बिजेपिजों थाङालासिनो जों कंग्रेसनावबो थांनो हागौ पलिटिकेल भाबै। बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रोंगौ। दा बे हिसाबै जों बुंगोन बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ। जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्याया सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना मोनफिसे जेंना जादों। दिनै जों जेंनाखौ जोंसो बोस्रांना लानांगौ ना बिथांमोनहासो बोस्रांना होनांगौ ना बिथांमोनहासो जोंखौ सुबिदा होनांगौ? दा दिनै जोंनो स्किम मोनसेबो हरनो हाया, दिनै जोंनो माबा मोनसेबो हरनो हाया। दिनै जोङो जेन'बा मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ जोङो माजों सल्भ खालामबाय थानो हानो? दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै टट' गारि बायनानै लादों, बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै, न'खर सालायनोसै होननानै। दिनै बेनि सायावबो बिथांमोना हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव? दिनै आं बेखौनो बुंगोन, पार्टी सरकार हिसाबै सरकारा नंगौ निस्सय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन। दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा मोनफा खामानि मावनानै जानाय, फिसा फिसौ बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय, बेफोरनि सायावबो मेगन आलौवो। होमबा जोंनो सरकारखौ नांगौना नाङा? दा बिथांमोनहा बुजिलायदो। सरकारा जितु आयेनखौ दिहुन, दा बे जिनिसखौ जोङो बुंगोन जेन'बा जानुवारिनि गेजेरावनो मथा मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होनखाबाय, जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ रिक्सा सालायग्रा एस'सिएसन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन, बे स्पष्ट जागोन। आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों, जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनथों।